दिनै जे ओपनिं खालामबाय बेनि अनार जोंहा आदा पबित्र बिथां आदा प्रदीप बिथां আমার ভুল হচ্ছে ক্ষমা করে দেন खम जारला नोंथांमोन जे बिथांमोन एक्ट्रेसमोनाबो दा बिबुंथि लानायावहाय दा पबित्र दा गोसोआव फैदों आरोखि दा थारैनो बिथाङा बुंफ्लांदों आरोखि एक्ट्रेस मानसि दा नोंथांमोन आरोबाव जे जोंहा नै फैगासिनो दं जे नोंथांमोना जे ससे खोनासंखाबाय दा खोनासंनो थांगासिनो दं आरोखि बिनि सिगां फंसे बाथ्रा बुंगोन आरोखि नोंथांमोन जे बैसागु जोबखांनानै जे दोनखारलांसिनो इउएसए गान बेबो फैगासिनो दं दा बिराद इन्टारेस्टिं जागोन आरोखि बे गाना पबित्रनि दारै दा बेफोर गासिबो जाजोब्बाय आरोखि दा नै नोंथांमोन दा गाना गोरोबा आरोखि अब्लाबो इउएसए खौहाय थांखिनानै जे मोनसे बियो भाइरेल जा कमन जानानै दं नङा होमबा दा बे सोदोबखौहाय बाहायदों आरोखि दा इन्टारेस्टिं जानो फैगासिनो आरोखि बे मिउजिकआहाय फानि मिउजिक एन्टारटेनमेन्ट दा नोंथांमोनाहाय बे मिउजिक भिडिअखौहाय जे खोनासंनो एक्साइटेड दंना गैया कमेन्टआव फोरमायहर आरोखि जे बैसागुनि सिगांनो रिलिज जागोन आरोखि बे मेथाइयाहाय नोंथांमोन दा नेनानै थादो आरोखि नोंथांमोना दा इउएसएनि मिउजिकबो फैबाय आरो नै जोंनि बर'नि एक्ट्रेसफोराबो जे बुंफ्लांलायबाय आरोखि जे पबित्रखौहाय दा बेफोर माबोरै बेफोरबायदि जाखो खम जारला नङा होमबा नोंथांमोन मजा नहीं आ रहा है दा आं जोबनायाव नैबे फंसे बाथ्राखौ बुंगोन आरोखि जे दासिमबो पबित्रनि जेबो खौरां गैया दायनिगिरिया पबित्रआबो दिनै फैसालिया न'आव जे फैबाय जे न'नि फेमिलिजों जे एक्सेप्ट खालामजायासै दा दुखुनांथावनि बाथ्रा दा पबित्रखौबो हमनांगौ आरोखि रायजो राजाया दायनिगिरिया बेबो जेसेबां दिन बाहेरायाव थाया गोजानाव थाया मानो सानसेब्लाबो जे फैनांगोन जे बिथां पबित्रआबो सासे बोराय जे हाबा जाखानाय फिसा गोनांखा फेमिलि गोनांखा दा दुखुनांथाव बाथ्रा आरोखि नोंथांमोन जे दासिमबो बेखौबो हमनो मोनाखै खौरां मोनाखै बिथांनि जेबो दा बिथांखौबो हमनांगौ आरोखि जेरै फैसालिनि न'आबो बरबाद जाबाय दायनिगिरिया सानैनावबो दं बेनो आरोखि नोंथांमोन दा नोंथांमोना बे कामिं सुन गानखौहाय ससे खोनासंबावदो आरोखि जे इउएसए दोनखारलांसै नङा होमबा नोंथांमोन खम जारला गौ बैसागु नैया गैबो दलेन हालांनि अनजालि आंनि जुलि नैया गैथुरि बारिनि हायनारि जिउनि लोगोरि बैसागु जोबब्लानो दोनखारलांसां नैया गै इउएसए हादोरनि रायजोआव बैसागावनो दोनखारलांसां जायगाया बैसागु जोबब्लानो